खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि सोलोंथाइ आनजादनि थाखाय क'क्राझाराव 144 धारा फोसावबाय थांनाय 12 फेब्रुवारिनिफ्राय गोजौ फरायसालिमानि आनजादा जागायदोंमोन सेबाया फोसावनाय बायदिब्ला बे आनजादा फैगौ 13 मार्चसिम सोलिगोन बेजों लोगोसेनो फैगौ 16 फेब्रुवारिनिफ्राय 4 मार्चसिम गोजौ फरायसालिनि एबा मेट्रिक आनजादाबो जागोन बे आनजादफोरखौ गोजोनै गोजोन फोजोबनो थाखाय नोजोर बोनानै क'क्राझार जिल्लानि गोजौ थाखोनि आयेन बाहायगिरिफोरा थाखानाय आयेननि 144 धाराखौ आनजादनि थाखाय फोसावबाय बिनिखायनो आनजाद होनायनि 100 मिटारनि जानथायनि सिङाव साबा एबा बेनि बांसिन थुबुर जानो मोना पुलिस फाइकि हान्जा आनजाद सामलायगिरि आनजाद होग्राफोरजों लोगोसे आनजाद मावख'निफ्राय 100 मिटारनि सिङाव गला दखान दंब्लाबो बेफोरखौ रेहाय होनाय जादों मख'नो गोनांदि आनजाद सोलिफुबाय थानाय समाव गोसायै माइक दामनाय एबा मिउजिक दामनायखौ बन्द फोसावदों सरकारा फोसावनाय बे नेमखौ सिफायब्ला बेनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो फोसावनायखौ बे समाव मिथिनानै मोननाय जादों क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन किडनिकआव अन्थाइ जानाय आथिं आखाइ जरा जरा सानाय लिभार गाज्रि जालांनाय मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन